BPF आरो PSU नि मोनसे जोङो वार्कार्स मिटनि हाबाफारि जादों आरो बे हाबाफारियावनो गोबां UPPL नि दैदेनगिरिफ्रा जोंनि BPF दलाव हाबदों आरो जोङो सानदों फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव जानो गोनां जि बिसायख'थि बावहाय दरंगाजुलि समस्तिनिफ्राय जोंनि MCLA देरहाग्रा दिनैनि तारिखाव 100% रोखा जानानै थाबाय आरो गोबां वार्कारफोरखौ नोंथांमोना नुदों माने UPPL रुलिं पार्टिनि मानसिफ्रा दिनै BPF पार्टियाव जइन जानायनि कारना मा जे UPPL आ जुदि मोजां रोखोमै खामानि मावनो हादोंब्लाथ' UPPL निफ्राय मानसिया फैनाङा अपोजिशन पार्टिनिफ्रायसो रुलिंआव थाङो जइन जायो किन्तु दिनै उल्था मोनसे सावगारि जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बे दरंगाजुलियाव नुनो मोनदों रुलिं पार्टियाव थाखानाय जिल्लानि बिथांमोननि ब्लक पर्यायनि प्राइमारि पर्यायनि गोबां माने बिबानगिरिफोरा दिनै BPF दलाव जइन जाफैदों आरो बियो फैबाय थानाय समाव BPF हान्जानि थाखाय जोबोद मोनसे मोजां मोनसे हाबाफारि होननानै जोङो सानदों आरो दरंगाजुलियाव BPF आ देरहागोना दिनैनि तारिखाव 100% माने रोखा जाबाय UPPL आव जायफोर थांदों बिथांमोननि राजनैतिक केरियारा धंस जादों नोंथांमोना नुबाय नङा होमबा BPF निफ्राय सासे सिनियर लिडार चन्दन ब्रह्मआ बोसोरसेनि आवगाय UPPL दोलोआव माने जइन जाबाय बिथाङा BPF आव थानाय समाव आग्रामा सारनि लेफ्ट राइट बायदि सासे माने गिदिर नेता हिसाबै बिथांखौ सन्मान होनाय जायोमोन बिथाङा UPPL आव थांनायनि उनाव दिनै टिकेटखौनो होजायासै सासे राजनैतिक नेताया जेब्ला टिकेट मोना अब्ला बेनि राजनैतिक भबिष्यतआ मा जागोन खाम्फा बरगयारी बिथाङा बावैसो सिगां UPPL आव जइन जादों दा बिथाङा जुदि बिथांखौ जोङो जइन जाखांनायनि उनाव जों खोनाबाय बिथांखौ गेलेहोनो थाखाय दिनै समस्थियानो गैया अब्ला बिथांनि राजनैतिक भबिष्यतआ मा जागोन बिथांमोनजों थांफानाय जोंनि प्राइमारि पर्यायनि सानैसो माने 60-70 जन मानसिफ्रा बे UPPL आव बिथांजों थांफादों बिथांमोनखौ लेंना लांफानानै बिथांमोननि राजनैतिक भबिष्यतखौ बिथांमोना मा खालामनो सानदों दा जोङो नुबाय जायफोर बिथांमोना UPPL आव थांदों बिथांमोननि भबिष्यतआ धंस जादों आरो बिथांमोनखौ UPPL आ मालाबाबो मोजां नोजोरजों नायाखै आरो बिथांमोननो UPPL आ बेबायदि खामानि मावनो थाखाय माने जेबो माने सुबिदा होनाय नंखाया दा बेनिखायनो जायनो UPPL आव थांदों बिथांमोननि राजनैतिक भबिष्यतआनो दिनै माने धंस जानायखौ जोङो नुदों आरो UPPL आ दिनै गावसोरनो इलेक्सन देरहानायनि कोनो प्लेनिं गैया आरो बिथांमोना रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै खोथा बुंनो थाखाय बिथांमोना जेबो इसुआनो गैला मा खोथा बुंनानै बिथांमोना रायजोफोरनि खाथियाव भट बिबावनो दा बिथांमोना दिनै माने इसु गैयिनि थाखाय इलेक्सनखौनो फावसायजानो लुबैथारदों UPPL आ ओरैबायदि गिदों इलेक्सना दा फैथों इलेक्सना फैयाबा हामगौ बेबायदि सानदों UPPL आ इलेक्सनखौनो फावसायनो थाखाय दिल्लीयाव थांलाय गुवाहाटीयाव थांलाय गिदिर सेन्ट्रेल आरो स्टेटनि लिडारफोरखौ लोगो हमनानै बिथांमोना खावलायगासिनो दं आरो जे इलेक्सन गेलेनो थाखाय दिनैनि तारिखाव UPPL सरकारा माने साहस गैला आरो BJP नि अक्सिजेनसो थांनानै दंखायो दिनैनि तारिखाव UPPL राजनैतिक पार्टिया अलरेडि ICU आवसो दंखायो माने माब्ला जोबस्रांगोन बिनि कोनो ग्यारेन्टि गैया जेब्ला BJP आ बेकिं खालामगोन अब्लासो बिसोर इलेक्सन गेलेनो हागोन BJP आ बेकिं खालामाब्ला UPPL नि राजनीति दोलोआ दिनैनि तारिखाव धंस जानो थांगासिनो